बीर विक्रम आसाइमानी सालमारिनो रुगै जोंचिनि हास्टे गोनाङै चिनि टीटीए एडीसी नि साइटक मुंबाई तै चिनि ताबुक चुनो तुइदुल तंनाय चिनि बुबाग्रानि मुसुंमानो जों मोगथां स्नामनानि हिनै जे चिनि एडीसी हापांरु नि बिसिंतुइ जों तिनाहाय जराव थुंमुं फुटबल टूर्नामेंट स्टेट लेवल जुंगमानखा तिनी दोलाई डिस्ट्रिक्ट निंगै तिनाहाय जराव चिनी ओ मोनो सब जुनाल तै आम्बासा सब जुनाल नि थुंमुं और थुंमुं पांडानि आचुकफांगोक्रा ऑनरेबल मोनो सब जुनाल चेयरमैन बनां आनी व्यक्तिगत निंगै आनी खापांनि हामजाक माताय खुलुमुं याफारो ताई मनि लगिवो तिनाहाय जरावो जों बेलाय कपाल काहाम जेता वान सुगै माया जों तिनाहाय जराव आबो नमानखा ताम केके तिनाहाय जराव चिनि खासुकसा चिनि टीटीए एडीसी नि ऑनरेबल ईएम बरंगनां सर सुहेल देवपुर माने जुंगमानखा मनि बागै बनबो आं आनी बेमसरा कोचुसरा पूरा लॉन्ग ट्रेवलिंग इंगै बरा खाइ गाहाम याफारो ताई बनवा आं आनी खाबांनि हामजाक मानि चिबा याफारो ताई मनि लगिबो चिनि दोलाई जुनालनि ऑनरेबल चेयरमैन ताई दोलाई जुनालनि वाइस चेयरमैन ताई चिनि हा बुबाग्रा महाराजा बीर विक्रम नि आचैमा सालरुगै सुंचिनि टीटीए एडीसी हापांबाय साइटक मानि बिसिंतुइ जों कायसा फुटबल टूर्नामेंट नामखा ओ फुटबल टूर्नामेंट चिनि त्रिपुरा हास्टे गोनाङै 6टा जे जुनाल तंमानि डिस्ट्रिक्ट आ जुनालनि जो प्रत्येकटा सात जुनालनि बिसिंतुइ टीम खरकसा कायसा ङै जे फायै थुंमुं बादायलायनायनि बिसिंतुइ तिनाहायनो चिनि दोलाई जुनालनि इंगै मोनो सात जुनाल बारजास चिनि आम्बासा सात जुनाल चिनि जे फाइनल सक पाइखा तिनि आ थुंमुंगो जों नायनाय जों नुगनाय हायफोनो जों चिनि थाने सुरुंमुं तंगो जों थुंनानि नांगो बरकमुनि जों आजाय फाइखांके जों सुरुंमानि लेखाफोरा सुरुंमानि दाल बिदाल तंगो हायफोनो महायनो चिनि बरकमुनि जों आजाय खांके चिनि थाने थुंमुंमो नांकुकमानि जों थुंमानि ताम बागै थुं चिनि सरिसा काहाम तंनानि बागै गोबांमा जों हामिया लामा एबाके गोबांमा जों तमुं सिद्रा आ जरारगो जरानि फेरनानि बागै फारा चिनि थुंमुं नांकुकमानि मनि बागै आं कयो जरा सात जुनाल लेवल नि फाइनाय चिनि आम्बासा ताय मनो सात जुनाल नि जरा थुंनाय प्लेयार्स नरक नि थानि आं आशा खालायो नरक नायथक फ्लाय थुंनाय आं तेबो आशा खालायो जे टीम हार जित तंनायनो एर मध्य टीम कायसा स्टेट लेवल खुमुलंग थां सगायनाय आ खुमुलंग थाङै नरक आरने कायसा सकात माने फाइनाय हिने आं नरक थानि आं आनी खाफां याफोर आं आशा खालायो आं ताय कक सानानै थांलिया चिनि नेक्स्ट चिनि ईएम सात दंगो जों बिनि थुखु जों तायबो कक काहाम खानाय जतन खुलुमका हामबाय।